खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं एक्ट्रेस फामफुलि गयारिया बर'नि थै सावथुनाव फाव खालामनो थाखाय थियारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गोबावनि उनाव बर' सावथुन मुलुगाव रायजो राजाफोरनि सिगाङाव देग्लाय 2023 मायथाइयाव नुजाफैफिनसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा गोबांथार बर'नि आबुं सावथुनाव आरो गोबां बर' मेथाइनि भिडिअफोराव फाव खालामबोना गावखौ मोजां महरगिरि हिसाबै सिनायथि होनो हादों आरो बर' सावथुन मुलुगाव बिहोमा होबोबाय। दासान्दि बिथाङा आइराखि थियेटारनि बिगुमा आरो बेखौ मोजाङै सामलायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बर'फोरनि थाखाय रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। माहारियारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव फिन सासे बर' फिसाया सनानि मेडेल देरहादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 6थि इयथ गेम डेभेलपमेन्ट एस'सिएशननि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव उदालगुरि बेरगाव बुतुरा गामिनि मंगल बर'नि फिसाजो रिथुमनि बर'आ सनानि मेडेल देरहादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बिटिआरआव गोजोनथाव खौरां। क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम थांनाय रेलवे लामाखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों डिभिजनेल रेलवे मेनेजार आलिपुरदुवारनि दिलीप कुमार सिंह। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेल लामा जासिगोन होनना खोनाबोबाय थानाय खौरांखौ दायो मेगनजोंनो नुनो मोनसिगोन। दिनै बेनिनो आरोबाव जायगा नायगिदिंफैबावदों रेलवे बिफाननि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि जानो गोनां मोनद' रेल लाखिग्रा दादगारि नाकिदारा आइफवालि थावनिफोरखौ दिनै फिन आरोबाव नायगिदिंफैयो आलिपुरदुवार डिभिजननि रेल मेनेजार दिलीप कुमार सिंहजों लोगोसे गोबां रेल बिफाननि मावथि सोद्रोमाफोरा। ब्रैथि रादाबाव दं दिनै आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरि जिल्लायाव बिपिएफनि जिल्ला दैदेनगिरिफोरजों लोगो हमलायना बाथ्रा सावरायहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गावसोरनि बिपिएफनि जिल्ला दैदेनगिरिफोरा बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो थिगैनो दंजोबो होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहागोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि फैसा गैया होननानै दासान प्रमद बर' दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार लानानै बिसायख'थि गेलेगोन होनना बिथाङा रोखायै बुंथिबावो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।